गासैबो स्टेजाव बिफां दङ दा माने ओपनिं खालामगासिनो। Good morning, welcome back to my new vlog. ओमफ्राय दिनै बिराद एक्साइटेड जानानै दं आरोना आंल' नङा बयबो एक्साइटेड जानानै दं। दिनै जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि गेट टुगेदार प्रग्राम दङ थ' बेयावनो थांगासिनो आं दा। ओमफ्राय दा मथा-मथि 8टा 8:30सोआव माने फ्लेग हस्टिं दङ थ' बेखायनो हाखु दाखु ओंखारबोबाय दा न'निफ्राय। दा आलासिफोरा स्पेसियेलि गेस्टफोरा सोर सोर फैयो नोंथांमोननो देखायगोन थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। लेट्स गो! प्रग्रामा जागोन तामुलपुर पार्कआव। दा बेथिं फ्लेग हस्टिं जागोन ने? नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों? बिराद मोजां, मैयानिफ्रायनो दंगासिनो दंनायालाय। ओमफ्राय दा फुङाव फैफिननानै ओमफ्राय दा नै फ्लेग हस्टिंखौ खालामग्रोनोसै। मा खामानि मावगोन नों दिनै बेयाव? आंना माथो खेबनायानो खामानि, आंना बेलेग खामानि गैथ'वा। आरो फैबा आलासिफोरखौ जाय आंनि सिनायनाय बिसोरखौ आङो माने नायनोसै एसे लिड लानोसै बे आरो। हेफाजाब होगोन तामुलपुर जिल्ला बिसानिनो लेङाइ आफादगिरि मानगोनां रमेश बसुमतारी। जि सेथि गेट टुगेदार प्रग्राम बे प्रग्रामनि नैथि हाबाफारि बिबार बावनाय। बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानाय गासै महरगिरि, प्रडिउसार आरो बिसानि बिबानगिरि नोंथांमोन। दा बे समाव बिबार बावजेनगिरि महरै जोंनि सेराव आलासि सासे दंफैयो, बिथांखौ आं सिनायथि होनो सानदों। मानगोनां नगेन दैमारि सार, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों, लोगोसे बिसानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों। दिनैनि बे गेट टुगेदार हाबाफारियाव सोर बाहागो लाफैगोन मिरुनिफ्राय? जोङो मिरुनिफ्राय ओरैनो जों आर्टिस्ट बा प्रडिउसार हिसाबै जोङो रिया ब्रह्म आब'खौ लाखिनाय जादों। आरो जोंनिया बिदिनो चिफ गेस्ट दङ, जोंनि बिटिसिनिनो मानगोनां CM प्रमद सार। स' जोंना फ्लेग हस्टिं जाखांबाय, बिबार बावनाय जाखांबाय। ओमफ्राय दा दसे उनाव मथा-मथि 11टासोनिफ्राय प्रग्रामा स्टार्ट जासिगोन आरो। डेन्जार आनकमन मानसि होनबानो जोंना किसान दङ। थोद नोंलाय मानो बिसिनि प्रग्रामाव गामसा गाननानै होबोबाय। जोंनो थालिर लाबोदो। नैबे समाव हानजा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौ साइनासालियाव जिरायनाय अडियन्स बिथांमोनखौ खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायहरनो थाखाय खावलायबाय। दा लिंसारमोना सफैबाय, लिंसारजों आदा राजाजों बिसोरखौनो लांफैदों ससे। थ' फाइनालि जोंना सफैबाय। लिंगाया ड्राइभार जाना फैदों नामा?
राजानि ड्राइभार जाना फैदों नामा चलो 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 थ' माबायाव हाबहैग्रोनोसै बे अपेनिं खालामग्रोनोसैनो चलो अबे जायगायावहाय लेफ्ट जासिगोन हा जासिगोन 11थामोन नालाय ओमफ्राय स' दा लिंसारा सफैबाय आदा राजाबो सफैबाय ओमफ्राय आदा पबित्रबो सफैबाय ओमफ्राय थियारि जानो थाखाय प्रग्रामा स्टार्ट जानोसै अलंबार बर' फ्रम गरेस्वर नैबे समाव जोङो गिबियावनो जोंनि बे गेट टुगेदार हाबाफारियाव बिथां रिया ब्रह्म आब'आ गावनि लोमजानाय देहाखौ लानानै फैनो हायैनि थाखाय जोंनिसिम सासे बर'नि मुंदांखा फावखुंगुर जोंनिसिम दैथायहरदों बिथांनि मुङानो जाबाय रिंसार बसुमतारी नैबे समाव जोङो बान्दाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायफैनो थाखाय खावलायहरबाय रायजोफोर गोबारै आखाइ खबनो हो बिथांखौ सिगाङाव फैनानै सिनायथि लानो थाखाय खावलायबाय बिथांनि जानानै खनसे आखाइ खबनो होबाय नैबे समाव दङ बिथांजों फैफानो हादों बर'नि मुंदांखा डिरेक्टर बिथाङानो जाहैबाय राजा नार्जारी बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय लोगोसे बान्दा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरबाय गोबारै आखाइ खबनो हो रायजोफोर नैबे समाव दङ जोंनि बर' सावथुन मुलुग आफादनि गाहाय नेहाथारि बा मिरु बिसिएनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा बर'नि सासे जाखांफुनाय मिउजिक डाइरेक्टर बिथाङानो जाहैबाय गुरु पबित्र बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय बिथांमोना जोंनि बरायनायखौ आजावना लानायनि थाखाय नैबे समाव जोङो जोंनि दिनैनि बे गेट टुगेदार हाबाफारि बेखेवनायाव गाहाय आलासि बा बेखेवगिरि महरै जोङो लिंनानै लाबोजानाय बिथां लिंसार बसुमतारी सारा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनायनि थाखाय लोगोसे दा जों बिथांखौ नैबे समाव बेखेव बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो खावलायबाय बयबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो बेयाव लोगोसे नुजाफैनो हानाय जोंहा आंनिनो बिदा मानगोनां आदा फैलायाबो नुजाना दंफैयो बिथाङा आरो बाहाय आदा गुरु पबित्र बेनो जोंहा बेखेवगिरि हिसाबैहाय जोंनि मानगोनां आब'रिया गावनि माखासे खामानि आरो देहा प्रब्लेमनि थाखाय नुजाफैनो हायाखै दा बेनि थाखाय बिनि जानानै आं बयनियावबो निमाहा बिबाय दा बेवहाय मोनसे गेट टुगेदार जायनाखि प्रग्राम लादों आर्टिस्टफोरनि बेयो जोबोद मोजां जे बेबायदि हाबाफारियाव जोंखौ लिंहरनानै जों गोजोननाय मोनदों दा आं माथो बुंनो आंनिफ्रायनो गोबां मेलेमजिबिफोर आंनिफ्राय देरसिन सिनियरफोर दं बाहाय आं बाराबो बुंनो रोङा एसेखिनिखौनो आं दोननानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय सेन्ट्रेल बडि बिसानि पाब्लिसिटि सेक्रेटारि मानगोनां फैला देबय बरगयारि बिथांखौ जोङो मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय बेनि उनाव जोङो मान बावगोन गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि मानगोनां प्रनब बर' बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय खावलायदों बेनि उनाव दङ एसिस्टेंट सेक्रेटारि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसा ब्रजेन बर' जों बिथांखौबो मान बावनो थाखाय खावलायदों बेनि उनाव दङ गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसानि भाइस प्रेसिडेंट महन बर' जोङो बिथांखौबो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय बेनि उनाव दङ नयन बर' कालचारेल सेक्रेटारि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसा बेनि उनाव दङ नयन बर' बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय बेनि उनाव दङ अर्गानाइजिं सेक्रेटारि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसा रबिराम बर' बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय बेनि उनाव दङ जोंनि बिसानि सेन्ट्रेल बडिनि मानगोनां चिफ एडिटर जेसास सेक्रेटारि बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय
गोजोन्थों थाबाय गासैनिसिमबो तेरे तेरे चाहने वाले हैं हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं Fans of Lingshar. Bye bye. Bye. Hút hoa hút đôi nữa. Out. Bài đôi dừng nữa. Bye bye. Good night. Hello, Siva. Nice to meet you. Bye bye. आदा फैला लिंसार आदा राजा बिसोरखौ जोंनाव दसे हाबहैबाय माने गय जानानै फैबाय बिसोरो ओमफ्राय थेंक इउ बिसोरखौ जोंनिसिम थांनायनि थाखाय ओमफ्राय बिसोरखौ हगारहरबाय दा हगारहरखांनानै जों दा आरो बे प्रग्रामाव थांफिनगासिनो बे समाव जोङो बिथांमोनखौ जौसाङाव लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोनखौ जोङो मोनसे फुलनि बिबारजों मान बावनो नागिरदों आर'नाइयाथ' जोब्बाय जोंहा जोंना फैयै प्रग्रामा अलमस्ट जोब्बायानो माखौ मिनिबाय थादा लाजियोबो एसे हा जेबो होनाखै उन्दुनो ओंखारबाय एसे द्रन बिरनांगौमोन न' ओइ थांबाय ओजा थांदोंमोन ओमफ्राय जोबनायालाय दा नैबे आइसक्रिमजोंनो जोङो फोजोबसै आरो ब्लगखौ मा सानो गैया दै सोरबा लादो बिसिगि जायो दा बेनो आरो जोंना ब्लगखौ फोजोबसै आरो माथो खालायबाय थानो आरो